সাকাজে ও জনজাতিনি তিনি সমাবেশ ফাইদানি ও যে কাসু জাংনাই রক বরলে সাবাই কাসু জাকা সাবাই বুজা খাতাनै তিনি বুজাनो नाखा बर সাবাই কাসুকা आं बुनि बदलनाय मुंखौनो थांया तबे जारा बाहाय समाजो केबो प्रग्राम केबो पार्टीनि प्रग्राम बादारि थाने हायाकाबा केबो बरनो थाङै जे बुजानाय तिप्रासा तिनि गोबांमा आइपिएफ तिनि बर बुजाखा जे बुजानाय नि आबनि तिप्रासानो तिनि अनेकटा बिजेपिनि बर बुजाखा गारि सबाय जाखा आबनि तिप्रासा बरको तो तिप्रासान बागै जों सामुले खायनायनि सावो आबाद जों तिप्रासानो तैसा बुइ दङ काय आबो बुतै तिप्रासानो मेसेज दिमो बबनो मेसेज दि समाज आबनो सोसाइटी ओ कि पलिटिक्स बागै जातिनो बुनान बागै जे एकटा पलिटिक्स खाय ना जातिनो हमजन खाय ममता फन खायतो सीपीएम फन खायतो कांग्रेस फन खायतो बीजेपी फन खायतो आईपीएफ फन खायतो जतनो तै दुलै तंनानै आबो सिमेन्टनि लक्ष्य बा एजेंडा आहाय के बुलाय तगलाय के कोनो पार्टीनो नरम दुइबो मागला के कोनो पार्टीओ एक दङ मागला हामजां मुं तगाखाय नों जे पार्टी फन राखनाय बरनो तै दुलै तंमा खाखाय एनी टाइम अ पार्टीनो बरक एक्सेप्ट खायो आर नों जुदि आहाय के बुइ तगय के बनो लामा कासै बादा विपत्ति रोय के बनि गारि सिबाय रहरो के बनि नक खुक सिबायो के बनि पार्टी सिबायो आबो समाजनि एकटा गाहाम लक्ष्य তিনি লোকনা যেভাবে গাড়ি আটকো গই লামানে आं अ बरनो और माने कासा नंग मिडियानि माध्यमे सुना मसुं आबो कि माने समाजनि एकटा गाहाम तंनाय लक्ष्य दे आबो कि पारामसे बरबाय थाय तंनाय एकटा लक्ष्य दे যারা आं आबाहाय मिस क्रिएशन खायनायनो যারা आबाहाय समाज आबाहाय बार्तारिनायनो आं जत पार्टीनि बरनो कबकनाय समाज बा पार्टीओ आबाहाय बरनाय कुनो जागा दारिदि बरक निनि कुनो कुंथाय बारा कुंथाय कलक आबो बर कुनो सिया कारण तांगि हिमा बरनाय वान समाने तामो बाहाय खाय कायसा परिस्थिति हायमा खायनाय जागा खुमलुं हाय जागा हामानो बाहाय खाय हायमा परिवर्तन खायमानो हायमा जागा तुबैमानो बरक आबास मेसेज राजनैतिक सरकार पावर तंनाय पावर थांनाय पावर फायो पावर थाङो क्षमता थांनाय फायनाय तो आबसिनि मेन लक्ष्यया जों जुदि बीजेपीनो बुखा तुमा खांका आईपीएफ तिनो बुखा तुमा खांकाय सीपीएम खायनो बुखा तुमा खांकाय जे निने मथा खायनो बुखा तुमा खांकाय आबसि सर्वश्रेष्ठ पार्टी अंगनाय चिनी बीजेपी भारतीय जनता पार्टी हमेशा बरगनो दलतै तंनानै सबका साथ सबका विकास नि जे चिनी मंत्र जों जतबाय एक लगी एक तंगै थानानै चिनी जे चिनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जीबो सब समय चलो मेसेज कैसे बार्ता रेबो जतनो तै दुलिताना समाजनि अंतिम व्यक्ति नर पर्यंत चिनी थानानै लक्ष्य जे सामुखनो जेभाबे निर्देश रेबो चिनी प्रत्येकटा कर्मीनो जों तिनी कुनो पाल्टा जवाब रिलिया नर नुखना पाल्टा जवाब रिखा त जों तिनी अजागा चिनी बरबाय बर बुजा खामो चिनी बरबाय बर खिले खामो जागाबो तो जों आबाहाय उशृंखल पार्टीओ जों विशेष करे उशृंखलनि चिनी नीति आदर्श करे जों सब समय चेष्टा खायो जे जागा माने कोनो एकटा हायमा परिवेश दङ अ जागा बाहायखाय जों परिवेशनो बाहायखाय थान्दा सुस्थ भाबे चिनी बरक जतनो तै दुलै जों तंगानि बागै जों तिना गोबां जागान थायगा केबनो बुइतगै फायगा फायाबले चिनी कासे पार्टीनि प्रग्राम बीजेपी आईपीएफ नि प्रग्राम अ जागा जतनो सामिलना थायगा जों केबनो बुइतगै राजनीति खायन चिनो वानसुमानि बखरै दसरा नैसिमे दगमाले हातेव थांथानि गोबांबा बीजेपीनि फ्लेग एबा बानाराव फैसा जा खितार जा गावबा हायकेना दैसा आरो दगमाले हातिनि जे तिप्राम बथानि पार्टी अफिस सबाय जा ओंखाय दाबो पक्सिल जामुं अबनो बीजेपीनि किजासक लिडार रक एबा आरोनि मेम्बार्स अफ दगमाले हातिव बाना काल्या फाने दानि किबिल दे बराव तिप्राम बथानि पार्टी अफिस सबाय खालामनै दाबो कक थुमना रों बिसुदे बराव बाहायके सिलजाम आनि आबोना आं नन मिडिया माध्यम आं कासे क्लियरिफिकेशन ने आबो आनि थाखाय जे मेसेज फायमाने बा इनफरमेशन फायमाने तबेखाय आं आबोना गे कासे क्लियर खायलिनाय जैसा पार्टी फानं तो बीजेपी फानं तो केबने पार्टी बिसना सबायने बा केबने फ्लैग फेस्टनो सबायने आबो कोन एकटा पार्टी नि गाहाम लक होइना आबो ना बीजेपी बो कोन प्रश्रय रिवो आमते हैनो सुमु सिलेंगो बा जैसा पार्टी फानं तो केबने पार्टी बिस सबाय जाखा बा फ्लैग फेस्टनो गोबां सबाय जाखा आबो समाजनि टोटाल माने बरने कोनो भाषा करी आं बरनो प्रकाश खायने आनि थाने आबो अर्थहीन बरनो अ जे भाषा नां प्रकाश खायने तबे आबो कोनो दिनो एक्सेप्टेबल मानिया बरक आबो कोनो दिनो ग्रहणयोग्यता बो खाया नों पार्टी केबने पार्टी न जुदि सिसिंनानि बा केबने पार्टी न बरने मंत्री बा केबने सीएम नि पत्र सिजागो काय आबो जत बरनो एकटा सेन्टिमेन्ट नाव नों पार्टी बैनर दाम खायखाबा बत कासे सिम्बल जुदि असुबिदा सुबिदा तहाखाय पार्टी नि बरक आसुलाय कोन एकटा जुदि मिस आन्डारस्टेन्डिं अंखाय जों आसुलाय सालायमानो बाबा जिनिस तो जों समाधान खायमानाय बाबा जिनिस तो जों आचुलाय बाहाय मिस आन्डारस्टेन्डिं न बाहाय क्लियर खायरिनाय तो पार्टीनि फ्लेक्स सबायका माने पार्टीनि फ्लेग सकसाका माने बा पार्टीबो सबायका खानो जे समाजनि समाधान आबो लामाया आं अबनो जारा तिनि नरबु नुखना मीडिया माध्यमे गोबां जागासिनि फ्लेग हायकाबासिनि पोस्टार जे मिनिस्टारनि एमएलए रनि पोस्टार जारा सिंनाय र बरगनो आं अरन सिनि कासा बाथ्राया मसुङो समाज आबाहाय बरग बेसि दिन्थिकिया क्षमता करियो से नों आबाहाय खुनु ओंखाय जनगण नंखा सब सर्वश्रेष्ठ जनगण नन तनिबो मानो
रोखायबो मानो जनगण जुदि जुदि आवाज टिसन शुरू खायके हंकाय केबो कुन निनो बासि गलाक ना बीजेपी यगनाय ना मथा यगनाय ना सीपीएम ना कांग्रेस केबो योग्या तो आबनो जनगण जनतानि जेबेबे शांति श्रृंखला दङ सेबेबे तंदिरि जनगण सुंताम दं हिंबा आम जनता सता हुआ शेर है अगर जाग जाएगा तो फाना जाएगा सुदा कगाबसी तो आबनो जनगण जे खुमलंगनि परिस्थिति गाहाम तमानो हाइमा परिवर्तन खायके हंकाय आबनि जेरा मिस क्रिएशन खायनाय बरन यागो पुरा आबो दायबद्ध तिनिनि जे खुमलंगनि परिस्थिति हाइमां माने आबो जारा अ जागानि किछु बरक समाजनि माने समाजो आबाहाय बरक नष्ट खायनाय बरन कोनो जागा करै तो आं अरनथिबि कबंनाय खुमलंगनि जे निवासी रंग खुमलंगनि अ जागानि बासिन्दा रंग जे तंनाय बरन आबाहाय रंग कोनो दिनरो प्रसैतारि दे जों बीजेपी जुदि हाइमा खायखाय सुनो प्रसैतारि दे कोनो पार्टीनो नाबायखाय प्रसैतारि दे कारण ताम हिंबा अ खति माने कायसे खुमलंगनि हाइमा मेसेज फायो न्यूज परीक्षा हंकाय बा चिनि न्यूज फ्लुक हंकाय सब समय खुमलंग आजका उत्तप्त घटना मथा बीजेपी এই সেই बक्कर सक्कर माने आमाहाय गोबां मा मेसेज फायोखाय जोंबो नायो चिनि खुमलंग जे खुंथाय बारानि एकटा एडिशन हेडक्वार्टार सब समय उज्जवल गाहामनि अ जागाव बरफ जाते जाति जनजाति जतन फाइनाय एकटा माने चिनि जे यूनिटी बा थानसा जों जेता शब्द हिलायो सब समय थानसानि आवश्यक फायो जतन कथाय तंगाने बुलायखाय तंलायखाय कोन दिन थानसाङै मैया थानसानि मिनिं रिनान थाखाय जत बीजेपी खायनायबो आनि तिप्रामथा खायनायबो आनि आईपीएफ खायनायबो आनि सीपीएम खायनायबो आनि कांग्रेस खायनायबो आनि जतन जों थानसा यूनिटी तुना नांकाय आबसि थानसानि एकटा नाहारमु जतन एक लगे तुई एकटा बैनर तुबै मांखाकाय बसरा गुडमेन टेकेबो तिप्रामथा पार्टी अफिस सबायजाक माने खानानै बिसिङाव जास्टिस माइनां कांके बरक रादापुर बिएसओ थांनाय एफआईआर खालायनाय इनसाव ओमफ्राय बरक साबना थांनाय एफआईआर खालायनाय सरकार दङ सरकारनि आइननि मते चलिनाय जुदि जे बरक खायका जारा थाङै सबायका बरयागो कोनो प्रूफ एविडेंस दंखाय अवश्य आबो जुदि बीजेपी थाङै खायका बीजेपी बरक आसामी अंनाय जुदि सीपीएम बरक थाङै खायका सीपीएम बरक अंनाय आईपीएफ खायका आईपीएफ तीन बरक आसामी अंनाय तो प्रूफ एविडेंस सारा नों बरना आके ब्लेम खैमानि बाय आबो आं मने खाया जे आबो बुसु कतथुगो अब माने सक्सेसफुली आइनि पदक्षेप मानो तो सरकार आइननि पथे चलिनाय आइननि बाबे तंनाय आं अबनो जाना मसुङो बं कुसां जतन तंना अंथु आबनो तुई इशु सुनामय जों ताबो अर तिनि खुमलंगखा नेक्स्ट टाइम ताका चलंगलाक जम्पु चलंगलाक ताम गेरेन्टी तंबा नक सकसा जाखाय निनि कुंथाय बारा नक सकसा जांनाय केबो बुजाक खांखाय निनि कुंथाय बारा बुजाकनाय केबोनि दुकान सबाय जाखाय निनि कुंथाय बारा दुकान सबाय जांनाय तो आबो कोनो दिन समाजनि नाहार मुंगिया कोनो दिन वानसुमुया आं अर बीजेपी तिनि कर्मीनो कबकनाय आईपीएफ तिनि कर्मीनो कबकनाय तिप्रामथानि लिडार्स कर्मीनो आं कबकनाय समाज तंसांनो तंगिनानि चिन दायबद्ध जों पलिटिकली जेहेतु खाय तंबा चिन निश्चय केबने जत बरंनि जत नागरिकनि रेसपन्सिबिलिटी दं रेसपन्सिबिलिटी तामो जाते कोनो गन्डगोल उशृंखल याकै समाज बा सोसाइटिनो बाहायका कायसा गाहाम पजिटिव वेआव तलांमानाय चिनि निनि आनि सहयोगिता बायसि आबो पसिबल आबो आं साइचुं खालायनाय बसाइचुं खालायनाय आबो कोनिनो पसिबल समाजनो जुदि सठिक लामा तलांनांखाय मथाने आइडियाबो नांनाय बीजेपी आइडियाबो नांनाय तिप्रामथाने आईपीएफ तिनो आइडिया नांनाय जतनि साजेसन कायसा किन्तु पजिटिव लामा फाय बुलायथिंखाय तलायखाय चिनि कोनो दिनो समाधान फायो आबो